दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइ टंला कलेजनि बे सोलोंथाइ फोथाराव दिनै 5 फेब्रुआरि सेथि सान आरो बे सेथि साननि गासै फुंबिलिनिफ्राय दा नैबे समाव जोङो गोबां माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंबाय आरो बर' माहारिनि आरो दुलाराय बुहुमनि गोजोन खौसेथि आरो अनलायनाय बे मोनसे आयदाखौ लानानै जोंहा बेयाव गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि जोंहा दङमोन। बे हाबाफारिखौ जों दा बे समाव मावफुंबाय। फ्राय बेयाव 5,000 आलारि बाथि सावनायनि गेजेरजों जोङो गोजोनखौ हास्थायनानै सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे खौसेथि अनलायनाय थायो बेखौ हास्थायनानै जों आलारि बाथि फोजोंबाय आरो बिनि जि फोजोंजेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि लोगो आफादगिरि रबिन्द्र मुसाहारि बिथाङा मावफुंबाय। बे हाबाफारियावनो अल आसाम ट्राइबेल संघनि सेक्रेटारि जेनेरेल आरो CC2नि चिफ कअर्डिनेटर जोंनि थान्दै मेलनि बेखेवगिरि आदित्य खाख्लारि बिथाङा बाहागो लादों। दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजल नेलसन दैमारि बिथाङा बाहागो लादों। बर' कसारि काउन्सिलनि डेपुटि CM रमिय पि नार्जारि बिथाङा बाहागो लादों। आंजों लोगोसे दङ बे बानजाय आफादनि आफादगिरि निपेन बर' बिथां, जोंनि एबसुनि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि गासै थान्दै अबजार्भार बिथांमोना मोजाङैनो बेयाव बाहागो लानानै जाफुंहोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि आरो बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै माहारि दानायनि हाबा मावनायनि बेलायाव जों जेब्लायबो गोजोन आरो खौसेथिखौ बिथा खालामनानै खामानि मावबोदों। माहारियाव जेब्ला हिंसानि थासारि फैदों, हारियारि दाङाबाजिनि थासारि फैदों, जोंनि हारिनि गेजेराव जेला एना एनि हिंसा हिंसि मोनसा मोनसि थासारि फैदों, बेखौ खौसेथिनि गेजेरजों, हांख्रायनायनि गेजेरजों, अनलायनायनि गेजेरजों, सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बेखौ जेब्लायबो गोजोन थासारि लाबोनो थाखाय जोङो जेब्लायबो नाजाबोदों। दाखालिबावै फिसा मोनसे कारिगाव जाथाय जानानै थांदों। बे जाथायावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे हारि आरो हारिनि गेजेराव दाङाबाजि जाया, गुलाय गुजाय जाया, जोंजों लोगोसे थाफानाय आसामाव भारतआव जेफोर हारिफोर दङ बिसोरजों गोरोबलायनानै थानाय आरो लोगोसे जोंनि माहारिनि गेजेरावबो एना एनि हिंसा हिंसिखौ गैया खालामनानै जोङो खौसेयै बोरै माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि जि जोङो मुलुग दरबाराव गायसननांगौ बेखौ जों बोरै गोख्रोङै मावनो हायो, बे मोनसे थांखिजोंनो जों हाबा मावदों। आरो बेखायनो जेब्लायबो जोंनि जथुम्मायाव मोनाबिलि समाव जथुम्मानि गिबि सानाव गोजोन खौसेथि अनलायनायनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय आरो आनान गसाइनियाव आर'ज गाबनाय बे आयदाखौ जों लाखिबोदों। मिजिंथिदों फैबाय थानाय साननैनि हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंगोन। बयबो आइ आफा रायजो राजा लैहोर लैहोर बे मेलाव बाहागो लाफैगोन, मेलखौ नायनो फैगोन। जोंहा एक्जिबिसन दङ, जोंहा गुबुन गुबुन बेयाव बानजाय आफादा माखासे नायनो गोनां बिथिंफोरखौ बिथांमोना लुफुंदों बा मावफुंदों। बेफोरखौ जाहाथे बयबो बाहागो लानानै एबसुनि जथुम्माखौ जाफुंसार होयो, आं बेखायनो बयखौबो खावलायबाय। आरो दिनैनि मोनाबिलिनि बे हाबाफारिया जोब्बाय। दसे समनि उनाव जोंहा डेलिगेट बेखेवनाय जागोन आरो थान्दै मेलाव माहारियाव जिफोर जोंहा एजेन्डा इसुसफोर दङ बेखौ जों गोथौ आरो गुवारै गासै बिथिङाव सोलोंथाइनि आयदा दङ, समाज फोसाबनायनि आयदा दङ आरो लोगोसे जोंहा बर' एकर्ड गोजोन गोरोबथा मावफुंनायनि बेयाव एजेन्डा दङ, ST मोनद' हारिनो होनो नागिरनाय बिनि एजेन्डा दङ, आफादारि अर्गेनाइजेसनेल मेटार दङ, गुबुन गुबुन जिखिनि मेटार्सफोर दङ एज ए हल जोङो दिनै आरो गाबोन जोङो गुवारै गोथौयै सावरायगोन।